हाय गाइस खुलुमबाय आंनि बे मदननि ब्लगसआव बयखौ फिन खेबसे खुलुमहरनाय जालायबाय गोसो गोथारै अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय बयनिसिम आसा खालामो नोंथांमोना दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङै दङ आंबो मोजाङै दङ आङो सासे फाहारिया जानानै दङ आरो बोथोरा माबायदि नोंथांमोनाथ' मिथिखायोना दासान्दि मैयाबो आं मोनसे भिडिअ बानायदोंमोन कम्बलजोंसो बुजायदों नालाय आङो जानला मोनला बानायदों भिडिअथ' बारा माबा जायाखैना ओमफ्राय आं बेजों बे कम्बल जोमखांनायनि उनाव अखा हानो नागिरदों ओमफ्राय नाथाय दासिमबो गोग्लैयाखै अखाया बेनिखायनो आं दा गरम जानानै मोदोमा थिफुजोब्बाय नै गासिबो खामफ्रामजोब्बाय बेनिखायनो आं दिनै थालिर बिलाइसो गाननानै दङ लोगोफोर नै थानो हाला असहायज जाबाय आं बे असहायज मोनबाय गरमखौ बेनिखायनो आं नै थालिर बिलाइ गाननानै दङ नै लोगोफोर माबायदि नै बेबायदिसो जानानै दं आं एखेबारे बोरैबा साइसनि जानानै दङ आङो ओमफ्राय आरो नै आङो भिडिअखौ जागायनो सिगां नोंथांमोनखौ होनहरनि दे सासे मानसि आंखौ दे ओरैबायदि होनहरदों ओमफ्राय भिडिअखौ बानायबाय जेब्ला आंनो मानो भिउस नाङा जानो भिउसनि थाखायनो माबा माबि बानायलाबायो बेबायदि होनदों नोंथां आं बेनि चेनेलखौबो खिथाया आरो गैखाया साबसक्राइबाराव आं खिन्थानो थाङा नङाबा खोन्थाबा नोंथांमोनहा साबसक्राइब खालामना होगोन ना ओंखायनोबो आं खोन्थाया बे दा आंखौसो बिदि बुंहरदों बे गिदिर गिदिर रसफोरा गावसिनि भिउस मोननो थाखाय सोरखौबा बुंनाय सोरखौबा बखिनाय जावनायफ्रा बोरै बोरै बानायो बेफोरलाय माथो गियाल'ना बानायदों बेसाराफोर सोरबा रायजादों सोरबा गाज्रि होनजादों मोजां होनजादों बिसोरलाय बिथांमोनहा बोरै बानायो ओमफ्राय जोंनि बे नंखाय बाखाय चेनेल फिसाखौनो मेगन सानानै मा होनो भिउसनि थाखायनो बानायदों माबा माबि बानायो बेफोरबायदि बुंनो मा दरखार नोंहा नोंथां आं नोंनि चेनेलखौबो खिथाया ओमफ्राय साबसक्राइबार आं गैया नोंथांना आं खोन्थानो दरखार गैया आं जेबो होना आं दा बुंहरखाबाय दै आं भिउसनि थाखाय बानायाबा भिडिअखौ सिनेमाखौ नायग्रा गैयाबा बानायो नामा सिनेमाखौथ' नायग्रा दंबासो बानायोना नोंथाङा मा हिसाबै बुंदों आं बेखौ बुजिनो मोनाखै नोंनि जावनाय ना नोंनि गोसो गाज्रि मेगनै बुंदों आं बेखौ जेबो बुंनो थाङा नों जेरैखि नोंहा नोंनि लामाजों थाबाय आंहा आंनि लामाजों थाबाय आं मालायनि माबाखौ आं जेबो बुंनोबो थाङा आरो आं खालामनो साना आरो नै आङो मोनसे खामानि मावगासिनो दङ ओरैबायदि खामानि लोगोफोर आं दा देखायलांनो आंहा माबा बिलाइ लायनायाथ' लवार बाजालायबाय आरो मोनसे बुस्थु नुबोदों नालाय बिलाइ लायनायाव दा नायलांदो लोगोफोर आरो आं ओंख्रि संदों बैथिङै र' आङो दालि रुगासिनो दङ र' आं देखायहैनि दे बेबायदिनो थाबाय आं दिनै सानसे बेबायदिनो दिन थांसिगोन थानोनो हायाना आं बेबायदिनो गाननानै थाबाय थासिगोन मावबाय थासिगोन दांबाय थासिगोन थ' आं देखायहैनि थौदो बिदिब्ला ओमफ्राय नै आं ओंख्रि संगासिनो दङ दालि रुगासिनो खामानो सोलाबथारा आं कुकाराव संबाबो जानो सुखुथारलाहाय दालिखौ बेनिखायनो आङो दोआवसो रुदलाबायो दाना ओमफ्राय दालिखौनो थावनाय मोनला आङो कुकाराव संबा नै बेबायदिनो रुदों आं एखेबारे देलायनाय सानसे देलायथारबाय आं दिनै बिदिनो दिन थांसिगोन माबायानो जियानो गाननो हाया मोदोमा बेरलाबजोबथारबायहाय लोगोफोर नायलाय आं दालि संगासिनो दङ दा बिदिनो संबाय थासिगोन आंना भिडिअ'आ जानला मोनलासोहाय जेरै गोसो एरै बानायलाबायो आं जेखौ गोसोआव फैयो बेखौ आंना गोसो बायदिसो बानायलाबायो आङो बेखौ लायनानैनो लेवार बाजालायबाय लेवार दाउखा ओमफ्राय मा नुबोखो एखेबारे गोदाव सोराव भिडिअ होनखायो आरो बेखौ जाबा दाजा जाबा नाथां बानायनाय होनखायो माबायदि मोनो नोंथांमोनहा आं बेखौ मिथिबाय थालाहाय फै लोगोफोर मोसानिलाय आंलाय दिनै फाहारिया जाबाय आं दा बेबायदिनो दिन सानसे बिदिनो गानसिगोन अखा हाबाबो हायाबाबो आरो आं अखा हाबाबो बे अखाखौ सेस दुगैजोबगोन जेसेनाखि दुंनानै आंनि मोदोमाव हाबहाबदों मोदोम बेरलाबदों लोगोफोर आं बेबायदिनो दुगैगोन आं बेबायदिनो सानसे थागोन दा अखाया हानो हासिगौ अखाया ग्रुम ग्रुम खोरोमबायानो आं बेबायदि गाननानै थाबाय थागोन अखा हाबाबो आं बिदिजों दिन थांसिगोन दिनै सानसे आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानासै नामा मा बुंनो मा मानो आरो आंनि बे भिडिअआ माबायदि जादों अननानै कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरनो दाबावथार आरो दाबो जाय साबसक्राइब खालायाखै अननानै प्लिज साबसक्राइब खालामना हो लाइक खालायदो मोनसे शेयार खालायदो मोनसे कमेन्ट खालायनो दाबावथार लोगोफोर सोर नायदों बहानिफ्राय नायदों अननानै खिथाहरथार दे लोगोफोर आङो दा बिदिबा भिडिअखौ बेखिनियाव दोनसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय